आयु मानसिफोरानो एरखावलायनो हाया आयु मे मालाय बिबोनांफोरा दख'ना बायना होजोब्बायनो साननै बिबोनांनो ओइ नै लुन्द्रुन लान्द्रानो नै ओमफ्राय आं लाग्रा जादों नै गामसा लायाखै आङो ओरैबायदि भिर ओरैबायदि भिर जादों आरो मानोना दखानावनो ओरैबायदि भिर लादो ओरैबायदिखौ लादो ब्लु कालारखौ लादो जि साइज नुखादों आङो नोंसाना गोजा मेरला दंखायो होनलाय गोथांलाय गोजालाय मना लाग्राया बुंजोब्बाय जायगायानो गैला आयु मा जाफिउला आयु आं मिथिलाय बेबि मोसाहैदां मारे wah, editor nih lah. Sudah. Mana lompen bayi pun aku debun leang. Ani lah, gede pun bayi cing hari mata. Mele unjung bayi cing hari mata. Sambil. Mai sepak lagi sana, sih nggak tamu jangan lupa tadi mungkin lagi nak. Sing nak mau apa orang bayi sebaik ni, mak bapak bayi sebaik ni, pun sebaik. Selai. Manusia na, paling tak sejauh di bawah tu, itu stasiun air kau lain ni aman. Ini happen kau bilang macam tu. Jangan macam idea. Kamu nak jangan. Aku nak bertanya dengan sekali. Aku ntar lah. Bah? Tangan kamu dah? Sama tu. Kamu tangan ni pak? Pusat dia ni kan? ATM je. Betul, siapa nak deh? Cium sekarang. Mobil kesini lang, sebab kita lari dia. Cium sekarang udah lalai nih. Malah pokok mak pun cubai. Tak apa sebab kita nih. Mai bila mai dong masih. Bersa kuisat mana, nusin dah, tu kau pernah itu ya bersa. Kuisat mana? Hết này. Này, đây bị kẹt sa, cái xe điện từ đây ăn nó về lấy cái phật, thì nó sơ mal đồ ngon này, này để. Rồi, bây giờ lại phát triển cái sinh động nhất trên màu mà lại, thì này, bây giờ mình bài. Kia nào? Tôi muốn không biết sao làm đâu. Này, ada samtaikwo mình teman. Studio fui dong mania, ompray thang nang karbi arna, ompray logo moन्दो लामायाव माथो दाङो जोंनाव थाङाखै मालाबा फैनो होननायानो फैयानो दे थांसो ओमफ्राय अखा हाबाय थांदो होनखायोलायनो फैलायबाय दिनै लोगोफोर नै जनायखराव फैलायबाय जों दिनै खावब्ला खावग्लिनो
जनाय खदाव मोनफैलायबाय गोलैलाबायगोन नामा गोलैजानो गिदोंनाय रिबिया डाबल स्टेन होननासो जिरनानै दं ओरैनो आङो 70 केजि साख्रि मोनबायहाय मालाय नै एकदम ब्लेक कामान्ड' मोनबायनो खर्टआव साख्रि मोनबाय आं सोरबा हाबाफोर जानायाव फैबानो जाबाय हाबा खालामनांगोन हाबैसिगोन र' दसेनि उनाव जोङो बेबिया मा साख्रि मावखोथाय दा उनाव मिथिगोन र' नै जों दा हाबबोबाय आरोना बेबिया पिआरसि दिहुननो फैदों कर्टआवसो जायो नै पिकनिकखौ कर्टआवसो हायोनो नैबेयावनो बानायो पिआरसिखौ माने पिआरसि अनलाइन माने 2018निनो माने इना माने बहुत प्रब्लेम जादों माने ना फैसाफोरानो थालांजोब्बाय ना लाखिलायबाय आसुरिसो पिआरसि खालामनायावबो खनसे खालि फैसा होबाय आरो एबार फैसा हरनांगौ जों नैबे नेपालि हटेलावहाय माबा मोनसे जालांसै लोगोफोर जोबोद उखैनायबो मोनबाय सानसे गाहामबो जाबायना खामानियाबो जाबोबाय इसोरनि अननायाव जनाय रबसिनावसो फैबाय जोङो बेवहाय जाग्राफोरखौ मोजां मोनजायो नालाय जोङो चिकेन चाव जाखांनानै टुप्पा जालायबाय लोगोफोर आं टुप्पा बिराद गोथाव मोनो जानो